karnay आरो karnay जेब्लाबो karnay सनिका नार्जारिया गुबुन हौवाजों खारदों। खुलुमबाय रायजोफोरखौ आंनि नामा अरगा नार्जारि ओमफ्राय गामिनि नामा बुंखा आंना माने न'खराव डिस्टार्ब जागासिनो दङ हिनजावा गोमानानै दङ सोरबाफोर मोनाबा अननानै हरोबा हमनानै आं बिसोरनो मोनसे नङा मोनसे पुरस्कार होनाय जागोन। फिन खेब आरो आं लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर नङा होमब्ला जेन जानो हागौ नोंथांमोना सोरनिबा चेनेलनि गेजेरजों नङाबा रादाब बिजोंनि गेजेरजों नोंथांमोना अलरेडि नुखादों जानो हागौ जेन जायफोरानोखि नुवाखै नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनगोन आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा कन्टेन्ट लाना फैदों बा मा भिडिअखौहाय लाबोदों नोंथांमोना जेन मोनथिबाय जानो हागौ बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनि इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङा होमब्ला ओरैबायदि मोनसे जाथाय लोगोफोर जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि जाथायाहाय गले गले जाफ्लेबाय थायो जाना होनाथों जों बेफोरबायदि जाथायखौ जों सानो नाथाय बेफोरबायदि जाथायासो जोंनि बर' समाजावहाय जोंनि बर' न'खरावहाय बर' रायजोआवहाय दुखुथिया न'खराव बेफोरबायदि जाथायासो गले गले जाना थांगासिनो दङ आरोना लोगोफोर ओरैबायदि जाबाय थायो बेफोरबायदि जाथाय मानि थाखाय जायो मा खारननि थाखाय जायो ओरैबायदि बुजि मोनला आरोना लोगोफोर थ' जियानो जा लोगोफोर गिबियावनो नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांना होग्रोनि नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला भिडिअखौहाय karnay आरो karnay जेब्लाबो karnay सनिका नार्जारिया गुबुन हौवाजों खारदों। नंगौ हिन्जाव खारनाय हिन्जाव लाना खारनाया जोंनि समाजाव जोबनो थाङाखै 3296 नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों रायजो राजाफोरनिसिम। रायजोफोरखौ आंनि नामा अरगा नार्जारि ओमफ्राय गामिनि नामा बुंखा आंना माने न'खराव डिस्टार्ब जागासिनो दङ हिनजावा गोमानानै दङ माब्ला गोमानायाथ' शुक्रबारनिफ्रायनो गोमादों ओमफ्राय खोनानाय मथनथ' सुनिबाराव गारि गाखोदों सनिका नार्जारि जोंनावथ' जेबो दावराव दावसि गैयामोन आंखौ थगायनासो थांदों आलासि जाहैगोन दा बिमाखौ लोमजागोन होननानै थगायनानैसो ओंखारलांदों। नोंथाङा सोरखौबा दाउट दं नामा? दाउथ' दङमोन गामि न' खाथिनिनो जिखुनु माने बिनि नामा महन्त होनो आरो थानायावबो होबाय आङो आनसलावबो होबायमोन आं सानदोंमोन माने मानसिखौ जेरैबाबो नांफिनगौमोन आङो सोरबाफोर मोनाबा अननानै हरोबा हमनानै आं बिसोरनो मोनसे नङा मोनसे पुरस्कार होनाय जागोन। दङ सानै दा बिसोरखौ बोरै संसार सालायलांगोन आङो बिनि सिन्थायानो जोबला दा जेरैबाबो मोनखौथ' लाबोफिननो सेस्था खालामगासिनो दंमोन आं मिसेसखौथ' सानगासिनो दं माने जेरैबाबो हिनजावखौ लाबोफिननो सेस्था खालामगासिनो दङ उन्दै उन्दै सानै दङ बिनि थाखाय आं बिराद सिन्थायाव दं दा बर्थमान फाग्लि अननानै न'आव फैफिनदो फिसा गथ'फोर सानै दङ न'आव डिस्टार्ब जाबाय आख' फाख' जागासिनो दङ अननानै फैफिनदो। थ' बेनोमोन लोगोफोर भिडिअ निस्सय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय बिथांनि जिहेथु खारनायनि जाहोनखौहाय बिथांनि न'खरनिनो हासबेन्ड बा फिसायाहाय माबायदि बाथ्राखौ लानानै दिनै नोंथांमोननि सेरावहाय गुवारै फोरमायलांखो आरो मा जाहोननि थाखाय दिनै बिथाङा न'खरखौ सानै गथ'खौ गारनानैहाय न'खरनि फारसे जानगार जालांखो आरोना लोगोफोर थ' ओरैबायदि नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा नोंथांमोना जुदि मोजां मोनो गाज्रि मोनो आं बेखौ मिथिला बिथांनि जिहेतु फिसायाहाय स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होखादों आरो बिथाङा ओरैबायदि मोनसे नोंथांमोननि सेरावहाय रिकुवेस्ट खालामदों जे बयनिबो सेराव आंनि थाखायल' नङा नोंथांमोननि बयनिबो सेराव जाय बिथांमोना दिनै न'खरखौ खानै गथ'खौ गारनानै खारदों बिथांमोन जितु आइजोखौहाय हमनानै दोननो हायोब्ला बबावबाफोर मोनसनबायदोब्ला नुसनबायदोंब्ला स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरनो हागोन आरो जायफोरानोखि बिथांखौहाय हमहोनानै हागोन बिथांमोननि थाखाय मोनसे पुरस्कारबो होगोन होननानै बिथाङा मोनसे बिथोन होदों आरोना लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय थ' जियानो जा लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथां न'खरनि फारसे हेल्प खालामगोन होननानै आंल' नङा नोंथांमोनाबो जाहाथे गोबाङानो हेल्प खालामनानै दिनै बिथांमोननि बेफोरबायदि दुखुथिया न'खरावहाय फंनैसो मोनसेनि हेल्प खालामोब्ला बिथांनि न'खरावहाय गोजोननाया फैगोन होननानै आं सानो थ' जियानो जा आरो आं जोबथारनाय बांद्राय बाथ्राखौ बुंनानै आं फोलावलासै आंनिख्रुइ बांसिन नोंथांमोना बुजिखानो हानाय बा सानखानो हानाय गोहो गोरा दंखायो नङा होमब्ला लोगोफोर आं बांद्राय बुंनानै भिडिअखौहाय जेन फोलावलियासै
जोबथारनायाव बे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनिफोर माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय फिन निमाहा बिबाय। बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो। जोबथारनायाव बे खनायाव थानाय बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना हो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।